जोंनो मामाया मा गिफ्ट हरदों नायदो आरोना लोगोफोर मा गिफ्ट हरदों लोगोफोर नै उल्था जादों खुलिनानै नायनोसै नै लोगोफोर नै बिहु फालि नै आगर गोनांलाय नै बिहु फालि नाम्बार गोनांलाय बावसो नै मामाया जोंनो मा हरदों नै बेजों लोगोसे मोनसे सार्टिफिकेटबो हरदों आरोना लोगोफोर नै सार्टिफिकेट हरदों मोनसे फालि नै नुखाबाय दा लोगोफोर नै कितना प्यारा प्यारा है समा